मोनबावगोन ना जोङो हो मोनगोन ना मोनलाथाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायनाय आरो आंनि अननायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दायो जोङो एकदम बोरमा बेदर जानो लुगैनायखाय हासबेन्डजों आंजों लायनो थांनो नागिरदों आरोना बाजाराव स' नोंथांमोना नायलांदो दिनैनि ब्लगखौबो जोबजासिम थांनो ओंखारबाय जों एकदम हाखु दाखुनो बिराद गरमबो थांनोसै जानोबो लुगैथारदों नालाय फैदो आङो दे दुंलाय जाबाय दं अखाया सान्दुङा अखाया नङा सान्दुङा दुंलाय दोमैलाय जाबाय दं नाथाय बारा गायो खनसे आंनिफ्राय साबसिन ना तेल मारियाखैब्रा नों मारगोना आंनिफ्राय साबसिनब्रा नोंना हाथाया साइजजों नुयो आं फेरफंखाय नोंखौ ओरै खिन्थाया आरो देलाय मोजां फुयोना लोगोफोर फेरफंखौ इयो गाज्रि मोनना लाबाय थायो आरोना फेरफङा मानो जानाय होननानै खिन्थु आं मोजां फुयो सालबारि मोनफैबाय लोगोफोर सालबारि मोनफैबाय बुधबार बाजार सालबारि बबे फेन्दानि मोजां जागोन ना इयो फेन्दानिया हाराद्राय जागोन खोमा खामि हारा गोजा संनिलाय नैखौनो होदो दे नैखौनो फवासेयाव बेसे फवासेया खमद्राय जागोन 200नि हो दे मोजां खोला इ गोमोनखौनो लानो नागिरो गावा गोमोनखौ लानाङा एसे मोजां खोला याव दोनजाया 20 টাকার হয়তো जादो बेदरा बुजायनो फैदोंना हारा गोजाबो बायदिसो होनदोंमोन आं दहाय दाननो गोदानायाव फोजोबबाय बेखौ हालदै संख्रै सामब्राम होनानै मेरिनेट खालामनानै दसे खोबना दोनथ'नि दिनै लाव संनाङा दे थब दालि संदो बेखौ रोसि ओरैनो टेप टेप रोसि गोनाङाबो होनो रोसि टेप टेपबो होनो रोसि लाव नङा ओरैनो टेप टेप दै जेब ना मा होनो ना टेप टेप जेब एखे मेगनाव होजोब्बाय सामब्रामा जागोन ना नायखनि जागोन दे ना जागोन ना होबावनांगौ एसे जागोन हालदैखौ खिन्थु दायो होला दे होखाबाय आं संख्रिखौ एसे खम होबाय आं संख्रिखौ नाङाबायदिनो बुजाबाय दायो खम होसिगोन माइरंखौनो जावरमसो नांबाय नै माइरं जावनाय गैया जाबाय दे साफा जाबाय दे गफंजोब्बाय आंखौसो गफंजोब्बाय नोंखौलाय सोर सिगाङाव थांना थाहैनो द' माइ गाबखौल' बासिदो माला बासिनांगोन अत्याचार माइ गाब दङ एसे माइ गाबखा आंखौ माइल' सुनानै फैयो आं सुनालाय माबा नों सुनालाय आं माइ होनदों ओंखाम दालि जांगबाय Oh my god ओंखाम जानबाय दालि जानबाय दाना बबे मोनसेया मोनग्रोयो बेदरखौ जानोसै मोनबाथाय मिलायनोथाय संनांगौ जाया दं नोंथां दरथाम लाबोदों बानलुआथ' फिसा फिसाखौ खाना लायनो नामा आं बानलुखौ फैनो बानलु खायनो फैनो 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 फरनो फैनो आं खायगोन दे नों आं खागोन नों खानो रोङा
Oh, birat goreng song. Tuh, dapat atur ke mincin nam cakai. Roro sendal kan apa tangang? Ubin kagon. Ini ala. Oh, kan kak. Oke, laku. Kumun gimana ban lu? Sob gutang gaza. Ka nanggoन बोरमा बेदरावबो होनांगोन आरो नोंलाय गोथाङै बानलु अरसना जायो माथो हरग्रोदो ओइनि बानलु फिसा फिसाखौ खायनो नामा बैनिखौ थाव होबाय लास्लाय जलायनो द' दालिया मोनबाय अरा लांसै जागोन दे बेदरा लांसै एरना बानलु गोरानखौ हरखानोसै खायसेया देना होयोसो ना गावबा गाव संनाय सोर माबायदि संनानै मोजां मोनो गोमो जालायबाय गोबाव जाबायना मिलिमेट खालामनाया मा मावखो आङो मिलिमेट खालामना दोनना माइरं जावबाय न'नि खामानि मावस्रांबाय एकदमबारे माइरं जावनाय गैयामोन नालाय मोनबायहाय नायनि र' संख्रिखौ साखिनानै खांदो जाला संख्रिया बारा रानद्रायगोन आरो बांद्राय जौवाबाथाय गोथाव मोनजाया एसे जबनांगौ बेदरखौ एवगौमानि जबबावगोन इयो दसे थाथ'दो र' गावखौ नायनो होबाय खामथाबहोजोब्बाय माबाखौ जायाखै दे सायावलाय एरो गावआ एसे गारबाखौ ओरै मोजाङै गोरा गोरा एरनांगौ जाबाय दे दैयानो जाबाय जाबाय एसे माबाना हो एरना आं सानदुंखौलाय मानो दोनफैयो आं बेखौनो फुरदोंमोनलै सानदुंजों बेखौनो फुरदों नामा उन्दुनो ओंखारलायबाय आंखौ 9ता बाजियाव उन्दुनाया आरो उन्दुनो ओंखारबावलायो 9ता बाजियाव उन्दुनाय होनबा माला बोरमा बेदर लायगौमोन माला संगौमोन आंलाय 9ता बाजियाव उन्दुदो होननानै बरनाम खालामलाबायथारो गरमाव गुदुं गुदुं जानो हायाना ओंखाम ओंख्रिखौ लोगोफोर ओंखायनो जों दसे जिरायग्रोबाय बाहेरावनो हासबेन्डजों आंजों बेनिफ्राय नै दायो जोङो ओंखाम जानोसै आरोना कुकारनिफ्राय हायस्लायग्रोनानै लाबाय आङो जानोसै दायो ओरैला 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 फोरोंबाय थानांगौ भिडिअ लानो आंखौ दैया फुदुंहाय फिल्टाराव थाइबेंआ नै संख्रि होखाबाय थाइबेंआ इम्पर्टेन्ट नङा आं ओंखाम उखैबाय ओंख्रिया फटाफटाय ओरैनो ओंख्रि हायखाबाय बेदरासो ओंख्रिया नङा माबायदि नुदों टेस्टि नुदों न'खौ जाबासो मिथिसिगोन होनलाय नामा एख' गोथाव जायाखै नों संनाया रायजानानै रागा जोंबाय नालाय बिदि होनबाय आरो आंलाय फैद' बानलुआ एसे खम जाबाय खोमा गोथावानो जादोंमोन सामब्राम जागोन जाया जाबानो जागोन नोंनि रोसिया आंनाव बारा दंसं आंनानो ला ओंखाम नांगोन नामा नांगौबा दे जाग्रोनि र' हाथाया बायलांगोन हाराफोराव फुं दा फेननि आवाजखौ होबाबो बोरैबासो खोनागोन खोमा दासो सान्थि खाथियाव लानो हाया नोंलाय माथो मिथिलायखो रोसियाव खालामो खोबदो आंनि खोबग्राया दालि नांला होनबा नोङो बिदिनो जानोसै नोंना रोसि नाङा
नांगौबा आं लागोन ना दालिखौ गैला होनबा दालिखौ सिलौसो